खुलुमबाय मानगोनां रायजोफोर and my dear friends. Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं. सो दिनै जोबोर इम्पोर्टेन्ट खोथा सासे गेदेमा सुबुंनिफ्राय लोगोसे आंनि भिउआ आंनि बिबुंथिया बेनो जे जायफोर बर' दैदेनगिरियानो होन कर्मियानो होन रायजो राजाफ्रानो होन बिजेपि दोलोआव थांदों नैबे खोथाखौ खोनासङोब्ला मोजां जागोन आरो खोनासंनानै ला आरो बिसेसकरि दतमा ओनसोलनि जायफोर जनसाधारन सुबुं जायफोर नेता जायफोर वार्कारफ्रा बिजेपि दोलोआव थांदों बिथांमोना जोबोद गोरोन्थि मावदों दाबो सम दं गिदिंनानै फैफिन मानोना जायफोर थांदों कर्मि नेता रायजो राजा जायफोर थांदों बिथांमोना बड'फाखौ अपमान होनाय जादों बड'फाखौ बर'नि बिफा होननानै मानिमारोमोनब्ला बिथांमोना मालाबाबो बिजेपियाव थांनाय नङामोन ओरैबायदि अपमान होनाय जादों बेखौ मानगोनां रबिराम नार्जारि सारा गावनि बिबुंथियाव थर्न'यै जोबोद बेसेन गोसायै फोरमायदों ए टु जेड जोबजासिम नायनानै कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर मा खारनाव दतमानि मानसिफ्रा बिजेपि जानो हायो बबे खारनाव बबे बिखाजों दतमानि ब्लकनि सिङाव थानाय जोंनि आंनि पार्टिनि मानसिफ्रा बिजेपियाव बोरै जइन जानो हायो बिजेपिया सोर बबेनिफ्राय सालायजायो सोर सालायो माबोरै सालायो बेजों जोंहा मा जागोन मा बेरगोन मा लाब जागोन मा लस जागोन गोसोखांनाय बड'फाया मानो आन्दलन खालामामोन उपेन्द्रनाथ ब्रह्म बड'फाया मानो आन्दलन खालामामोन खालामनायनि गुदियाव सोर दं सोरनि गादबनाय सोरनि नासयनाय सोरनि सोबख'नाय सोरनि अयथासारनि थाखाय बारग'नो थाखाय बड'फाया मानो आलादानि रायजोनि आन्दलन खालामजायामोन गोसोखांनाय सोरमोन बिथांखौ आन्दलन खालामनो बाध्य खालामनाया बे दिसपुरा नंगौना नङा बै दिसपुरा नंगौना नङा इउनिभार्सिटि हस्टेलनिफ्राय थफ्ला गारन जानाय लेखा फरायखांनाया मा दाय दं नायखौ आफादफोर दा सोर गारना बेखौ नैबे जोंहा बिथांमोनाबो अयथासार जादों गोदो कटन कलेजाव फरायोबा मा खारनाव जोंनि बर' फिसाफ्रा मेडिकेल कलेजाव मेडिकेल फरायनो थांबा इन्जिनियार फरायनो थांबा मानो थफ्ला गारन जायोमोन हस्टेलनिफ्राय सोर गारन दंमोन बेखौ बा अयथासार बुनानै बुजालायनानै थानो हायैनि फरायनो हायैनि थफ्ला जोंना गाखोनांदोंमोन दख'ना गाननानै गथ'आव फरायोमोन नोङो दख'ना गाननानै गथ'आव फरायोमोन हायामोन साब्रै बर' फिसाया गुवाहाटी कलेजाव इउनिभार्सिटियाव लेखा फरायनो थांनाय मानसिफ्रा गावजों गाव बर'जों बर' लोगो मोनलायना बर' भाषा रायलायबा बेखौबो सोबायो दिनैनि दिनाव बरागारिनि मानसिया सोरबा बिजेपियाव थांदों होननाय खोनानाय लोगो लोगो आं नुदै गयो मानो बेथ' बड'फाखौ अपमान खालामनाय जाबाय नङा होमबा बेथ' बड'फानि नीति आदर्शखौ ध्वंस खालामजोबनाय जाबाय जे बड'फाया जायफोरनि हेंथायै जुजिनानै आलादा रायजो दिनैहाय दानो सृष्टि खालामनो थाखाय दिनै आन्दलन खालामदों जे बड'फानि दैदेननायाव हाजार लाख बर' फिसाफ्रा जांख्रिखांनानै प्रिथिबिखौ सिबिनो हादों सोमावनो हादों बे बड'फानि दैदेननाय आन्दलनाव बारसोमनानै हाजार मानसिया दिनै जिउ दान होदों बे बड'फाया जायफोरनि सिङाव थाया होननानै दिनै जुजिनानै फैबाय बे मानसिफोरनि आथिं सुनायनि दै लोंनो थाखाय बिसोरखौनो गुरु मानिनो बिसोरनि आथिं सुनाय थांफिननो होननानै दिनै जोंनि बर' फिसाफ्रा जुदि बेफोरबायदि हान्जायाव थाहैयोबा बेनिफ्राय दुखुनांथावसिन बाथ्रा मा जानो हागौ बेनिफ्राय गाज्रिसिन घटना मा जानो हागौ बेनिफ्राय गाज्रिसिन अपमान बड'फाखौ खालामनाय जादों जायाखै बेलाय बड'फानि गामिनि मानसिया दतमानि मानसिया बै लावदमानि मानसिया जुदि रामफलनि बिखुनजोनि मानसिया जुदि सोरबा बिबाराव मायाव जुदि हाबहैयोबा बे गारलाबाथा बसुमतारी बिथांमोननि संग्राम बे नैबे जोंहा आदा राजेन्द्रनाथ ब्रह्ममोननि बे उर्खावदामोननि कनिष्ठतामोननि बे दैदेनबोनाय मोनसे समनि आन्दलनखौ नों आथिंजों जोबदेरथारनानै जों आरोबाव गोदो जोंखौ जायफ्रा नासयदों समखौ जों गादबदों जायनिफ्राय बारग'नो होननानै जों जुजिबोदों बिसोरनो जाथिखौ फानहैफिननाय बायदि जागोना जायाखैब्ला बिदियाव बोरै थानो हाखो
दस्राफोरनि खोथाखौ दोनथ', जों बर' जाथिया प्रथम बेखौ सिन्था खालामनो गोनां खालामनाङा। खमसे खम दतमा ब्लक सिङाव थानाय नैबे बर' फिसाफ्रा, बर' बिदा फंबायफ्रा जोङो नैबे बाथ्राखौ जेब्लाबो गोसोआव लानांगोन। राजनितियाव जोङो जातीय संग्रामि जोंनि नैबे धाराजों फैनाय संग्रामि बर' नेताफोरजों दाजानाय राजनिति दलनि बादै ना कंग्रेस, ना बिजेपि, ना एजेपि जों बर' दलाव थानानै खामानि मावा होननाय नैबे गोरबो बिखाया बड' हारि गोथैसालिथिं मोखां जानानै साननानै जोंनि साफ्रोमनावबो थानाया दरकार दं। मा जागोन बिदिजों? दा दुखुनांथाव बाथ्रा, आं बिराद दुखु मोनबाय थायो। ओरैबो हनै सान्तिनगरा गुरलाख गारलाख थांबाय जों माबायाव माने मनरन्जन सायना जाहैबायनो। हनै गसाइनि सिनाया ओरै माने गुरलाख थांबायनो। हरै माने माबानो नेपालपाराना ओरै गुरलाख थांबायनो। जेब्ला खोनायो, हाय रे हाय बर' जाथि मा जाखो? दा दुखु मोननाय फैयो। दा बेफोर जिनिसफोरखौ आङो दिनै माने दुखु मोननानै गोरबो बिखा गावना बुंदों। जों साफा साफा आन्दलनकारि बर' फिसा जोंहानो दङ जेराव, आरो गावनि नेताखौ जोङो मान होआ, गावनि नेताखौ जों माने माबानानै मानिनानै जुदि सोलियाबा गुबुननि दैदेननायाव थाहैनानै राजनिति खालामनाय मा दरकार दं? गैया दरकार। स' नुनो मोनबाय, कमेन्ट्सखौ आङो आसा खालामबाय। मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों नोंथांमोना लिरनानै हरबानो जाबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।